जों जाबाय गोरिब नखराव जोनोम जानाय। जोंहा थाखा फैसा गैया, गारि मटर गैया, साख्रि बाख्रि गैया। बोथिसे ओंखामनि थाखाय जोंनि बिमा बिफाया गुबुननियाव हाजिरा मुजिरा मावनानै लायो। गुबुननियाव हाजिरा मावहैनायावबो रायजो हान्जा मावनानै दिनै जोंनो ओंखाम बोथिसेल' लाबोनानै जाहोफैयो। जोंहा थाखा फैसा दंमोनबा, गारि मटर दंमोनब्ला जोङो गोजान जायगायाव फैनानै बिमा बिफाखौ गारना फैनानै जोङो मावनानै जाफैनो गोनां जानाय नङा। नोंखौ देथारगोन सालि, सैमानि फिसा बर' हौवा गैला नामा? बाप्रे, जि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंहरदों आरोना आंखौ। ओमफ्राय जेनेबा मा साननानै आंनि हौवाखौ गुबुन हारिनि होननानै बुंनो हागौ, हमस'नो हाला आरोना आङो। आंलायनो माबा गुबुन हारिनि हौवा लादों होननानै आंखौसो बुंलाबायबाय। आं आरो बुङो गुबुन हारिनि हौवा दाला, गुबुन जाथिनि मा होनो गुबुन हारिजों दाथां होननानै आं एसेबां बादा होयो। दाना बेना आंखौ माबा आंखौसो देथारगोन, बर' हौवा गैला नामा जि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरदों आरोना। सोरथाय आं मिथिया आरोना। जा मिनिफ्लांबाय आङो हौवानो खिथानानै। आंखौसो माबा बर' हौवा गैला नामा देथारगोन सालि जाहरलायबावदोंसो, सैमानि फिसाजो। सोरबा मानसि जानानै सैमानि फिसा जायो नालाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बुंदों आरोना आं। बे बाथ्रायावसो दुखु मोनदों। आंखौ जियानो होन जिखुनु बाथ्राजों बुं आरोना, खिन्थु सैमानि फिसा बे बाथ्राया हले जोबोद माबा आरोना, गनायजाथाव नङा। मानो होनबा सैमानि फिसाया सैमा जायो, आं मानसिनि फिसासो, मिथिबायना? आंनि बिमा बिफाया ओरैबायदि आंखौ जोनोम होदों, सासेल' फिसाजो। फिसाला साब्रैनि गेजेराव आंनो दुइसिन, आंनो फिसाजो, आंनो सबनिसाय अनजाथाव उन्दैसिन फिसाजो। आं मानसिनि फिसासो। आंखौ ओरैबायदि न'नि मानसिफ्रा अनो, आदा साब्रैबो गासिबो अनो, बाजैमोनाबो अनो। बाजै साथाम दं आंहा, बाजै साथामबो ओरैबायदि अनो बिमा बायदि। स' माने जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बुंदों आरोना, माने एकदम लेथ्रा बाथ्रा बुंदों आरो। एसेग्राब बुंनांगौ बेबायदि बाथ्रा गैया। आङो बर' हौवाजोंनो हाबा जादों, आरो आं बर' मानसि, आरो आङो बर' सिबिसुलि मानसि। आं बर'फोरखौ गोबां अनो। सोरबा दुखुआव गोग्लैनाय नुबा आं बिराद दुखु मोनो। बेनिफ्राय आं बहुत सापर्ट खालामो, जायनो हार्ड वार्क खालामो, जायनो खस्थ' मावनानै जायो, आं बिथांमोनखौ गोबां सापर्ट खालामो आरोना। जायनो खस्थ' खालामो बिथांमोनखौ आं बहुत सापर्ट होग्रासो आरोना। आरो लोगोसे नेक्स्ट अमित बर', आंलायनो नोंथांमोना मेसेजखौ नायना लालै। स' अमित बर'आ बुंदों आरोना, नों बायदि गुन्दि गैया खोमालै बेंगलराव, बेनिफ्राय माने बोराय हौवा लाग्रा जाहैदों। आंनि हासबेन्डखौ एसेग्राब बोराय नुयोना आरो, आयु मा होनबावनोथाय, इसिग्राब नम्र गुरै अनसुला हौवा मोनदों आं। बेबायदि आंनि बायदि हौवा मोनोब्ला मानसिफोरा गोबां लाखि आरोना। दङ गोबां मोननाय दङ। बेनिफ्राय आं गावनो प्राउड फिल खालामो। आंनि हौवाया जोबोद अनसुला, गुरै, नम्र माहि, आरो बियो बोराय नङा दे, बियो आंनि बोसोरसे उन्दैसो। नुनायावसो बेखौ गिदिर नुयो हासदांग्रानो, खिन्थु बियो आंनि उन्दैबावसो। आंखौसो नुयो थिफ्रिफ्रिखाय उन्दै नुयो, खिन्थु हासबेन्डआ आंनिया इमान बोराय नङा, आंनिसो उन्दैबावसो, मिथिबायना? स' अब्लाबो बहुत अनो आंखौ, आंबो बहुत अनो, बहुत हेपि थायो जोङो फिसा सासेखौ लानानै। ने मामा हायखौ रइदो दे, हाय होनदो दे सना, हाय होनलाय। आया स' जोङो गोबां हेपियाव थायो आरोना, फिसा बिदिनो फेमिलि लानानै। माने जेबो जोङो दिनैसिम हाबा जाजेननायनिफ्राय फंसेबो गाज्रि बाथ्रा बुंफेरा हौवा हिन्जावनि गेजेराव। रागा जोंलायनायथ' एसे एनै जायो, अब्लाबो इमान गिदिर जों रागा जोंलाया। बेनिफ्राय मा होनो, दे सना जाबाय फै। आरो नेक्स्ट मा बुंदों नोंथांमोना मेसेजखौ नायना लादो, राव दिन्थिनि। नारेसर बसुमतारी आरोना, मा एसे गियानि देखायोहाय नोङो होनदों आरो आंखौ। माने बिराद गियानि देखायनो मोनोनो आरो। एसेबां गियानिब्लालाय मानोथो बेलेगाव थांनानै मावना जाहैखो होनदों आरोना। आरो बर'नि थै दंब्ला मानोथो गुबुनखौ बखिखो जादों आरोना। आंनियाव बर'नि थै गैयानो, बेंगलरनि जोबोद एकदम नेर' माइन्ड। आंनियाव मानो बर'नि थै गैया जानो? बर'नि थै थानायखायनोथ' नेगेटिभ बाथ्रा बुंनाय, मिसगाइड होनायफोरखौ आं बादा होयो।
जाय बाथ्राया जोंनि बर' हारियाव एफेक्ट जानाय नेगेटिभ मिसगाइड होनाय आं बेफोरखौ बादा होयो। बेफोरनि सायाव आं भिडिअस लाबोयो। जायफोरा नंबां जाबां बाथ्राफोरखौ रं गाइड होयो आं बिसोरनि सायाव बाथ्राखौ बुङो। आं ओरैनो लाबोआ। आंनियाव बर'नि थै थानायखायसो आङो बेफोरबायदि भिडिअस दा लाबोथों होननानै आं बुङो। जुदि आं बर'नि सायाव अननाय गैयामोनब्ला जोंनि बर' हारियाव आंहा एसेग्राब अननाय गैयाब्ला जोंनि बर'नि थै गैयामोनब्ला मानोमोन आं बुंनो सोरमोन आं भार में जाओ जो होना है होने दो जो होगा होने दो बेबायदि जागौमोन। जि जायो जानो हो, जि जालाङो जाथों, कुछ नहीं बोलना, किसी को नहीं बोलना, कुछ भी मत बोलो, जेबो दा बुं, बेबायदि जागौमोन। आंनि बर'नि थै थानायखायसो आं बुंदों जोंनि फंबाय बिनानावमोना गाज्रि लामायाव दाथांथों होननानै आं बुङो। सोरखौबा बखिनायनि थाखाय आं बुङाखै, सोरखौबा आं रावखौबो बखियाखै। नोंथांमोनासो बखिनाय बुंदों, नोंथांमोनासो जावनाय बुंदों, नोंथांमोनासो साननानै लादों। जायनाखि नेगेटिभ साननाय नोंथांमोनासो साननानै लादों आरोना। नाथाय आं नेगेटिभ बुङाखै आरो आङो रावखौबो जावाखै, रावखौबो बखियाखै। आङो जास्ट मोजाङैसो बुजायदोंसो। जों जाबाय गोरिब न'खराव जोनोम जानाय। जोंहा थाखा फैसा गैया, गारि मटर गैया, साख्रि बाख्रि गैया। बोथिसे ओंखामनि थाखाय जोंनि बिमा बिफाया गुबुननियाव हाजिरा मुजिरा मावनानै लायो। गुबुननियाव हाजिरा मावहैनायावबो रायजा हान्जा मावनानै दिनै जोंनो ओंखाम बोथिसेल' लाबोनानै जाहोफैयो। जों बेफोरबायदि दुखुखौ माब्रै नायना थाबाय थानो हानो? बेनि थाखाय जोङो सहराव फैनो गोनां जादों। गावनि बिमा बिफा, गावनि बिदा बिबाजै बिब' फंबाय गासैखौबो नागारनानै जोङो सहराव फैनो गोनां जादों। जोंनि न'खरखौ जोङो नायनो थाखाय, बिमा बिफाखौ हेफाजाब होनो थाखाय जोङो बाहेरायाव फैनानै मावनानै जाफैदों। दिनै मावनानै जाफैसेयावबो नोंथांमोन बायदिजों नेगेटिभ माइन्ड लानानै जों गाज्रि बुंजानानै जों मावनानै जादों। थेवब्लाबो जोङो गाज्रि नङा। नोंथांनि थाखाय जों गाज्रि जानो हागौ, नाथाय जोङो जोंनि बिमा बिफानि थाखाय एबा जोंनि आंगोफोरनि थाखाय जों गाज्रि नङा। सोरबाया सोरनिबा थांखिखौ सुफुंनो थाखाय गावनि मिजिंखौबो फेलें खालामनानै दिनै मावनानै जाफैदों। सोरनिबा थांखिखौ सुफुंनो थाखाय, सोरनिबा मिजिंखौ जाफुंहोनो थाखाय गावनि थांखिया फेलें जालांगासिनो, बेखौबो गनायनानै एक्सेप्ट खालामनानै दिनैसिम गोजान जायगायाव मावनानै जाफैदों। सोरबाया गावनि जिउखौ न'खरनि थाखाय, न'खरखौ दैदेननो थाखाय गुबुन जायगायाव फैनानै गावनि जिउखौ फोजोबनो गोनां जादों। जिउ गोमानांदों, सोरनिबा जिउआ गोमालांदों। नोंसोर मा मिथिनो? जाय गैजारोङि न'खराव दुखु खस्थ'जों देरबोनाय बिथांमोनासो मिथियो। ओंखाम बोथिसेनि थाखाय जों बायदि गोरिब न'खरनि बिमा बिफाया गुबुननियाव मावहैनानै रायजा हान्जा जोंखौ फेदेरबोदों। बेफोरबायदि दुखुखौ जोङो दायो देरै लावै बुजियाब्ला सोर बुजिनो? बिमा बिफाया थांखि लायो फिसाफोरनि सायाव, फिसाफोराथ' जाफुंहोनो थाखाय माबा मोनसेबाबो राहा लानांगौ। गोरिब न'खराव जोनोम जानाय हिसाबै जोङो मोनाखै साख्रि बाख्रि, फरायसेब्लाबो जि फरायहोदों एसेबां जोंहा साख्रि मोननांगौसे जोङो फरायनो मोनदिया। डिग्रि एडमिसन खालामनो थाखाय जोंफोरा रां मोनाखै, फाइनान्सियेल प्रब्लेमफोराव जोङो फरायजोबनो मोनाखै, बेनि थाखाय जों गोजानाव फैनांदों। अब्लाबो जोङो गोजोनै दङ, गोजोन न'खर दादों, बिमा बिफाखौ जों मदद होदों। नाथाय नोंसोर बायदिया मा बुंदों? जाय नेगेटिभ बुंग्रा ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरो। बेफोरो जेबो नङा। नाथाय गोसोआव ला, गुबुना जिखि खस्थ' मावनानै जाया मानो बेखौ नोङो नेगेटिभ गोसो लानानै मालाबा बाथ्रा दाबुं। नों नुवाखै जानांगौ, नोङो गोनां गेदेर न'खराव जोनोम जानाय, नोंहा थाखा फैसा दं, गारि मटर दं, धोन दौलत दं, नोंनि बिमा बिफा आरजिना होनायजों। नाथाय नोङो नोंनि नेगेटिभ गोसो लानानै गुबुनखौ बुंनाया गुबुननि गोसोखौ दुखु होयो। नाथाय जोंफोरनिखौ नङा, जोंफोरनि गोसोखौ दुखु होनो हाया। नाथाय बै गुबुन आरो गोबां मावग्रा दङ, गोबां आइजोफोर दङ, गोबां हौवाफोर दङ, बिथांमोना गोसो हमथानो हायैबो दङ, दुखु मोनो। सोर मिथिनो मालायनि दुखु? दिनै नाय, गावनि न'खरखौ गारनानै, बिमा बिफाखौ गारनानै गोबां गोजान गोजान जायगायाव दंफैयो।
सोरबाया गावनि बिमाखौ नायनो लुबैबाबो मोनाखै, सोरबाया गावनि हिन्जावखौ नायनो लुबैबाबो मोनाखै, सोरबाया गावनि हौवाखौ नायनो लुबैबाबो मोनाखै। लोमजानाय साजानाय बिपद आफद समाव गोजान गोजान दं। हौवाखौ गोसोखांब्लाबो मोना, हिन्जावखौ गोसोखांब्लाबो मोना, ओरैबायदि दं। सोरबाया गावनि फिसाखौ गोसोखाङो, गावनि फिसानि मोखां नायनो लुबैयो, थांब्रबनो हाया, फैब्रबनो हाया। बैफोरनि दुखुखौ नों मा मिथिनो? जोङो ओरैनो फैयाखै, गोजान जायगायाव गावनि थांखिखौ सुफुंनो होननानैसो फैदों। जोंहा साख्रि थानायमोनब्ला एब्ला जोङो फरायनानै जि एसे फरायनाय बेयावनो जों साख्रि मोननायमोनब्ला जों गोजान जायगायाव फैनांगौ गोनांथि गैयामोन। जोंहा थाखा फैसा दंमोनबा, गारि मथर दंमोनब्ला जोङो गोजान जायगायाव फैनानै बिमा बिफाखौ गारना फैनानै जोङो मावनानै जाफैनो गोनां जानाय नङामोन। जोंसो मिथिगौ जोंनि दुखुखौ, थेवब्लाबो जों रावनोबो शेयार खालामा। बेफोरबायदि कमेन्ट हरनायनि थाखाय दिनै आं शेयार खालामनो गोनां जादों। अब्लाबो जोङो हेपियाव थायो। जोङो गोबां खस्थ' खालामबोबाय गोदोनिफ्राय, उन्दै समनिफ्राय बिमा बिफाजों जोङो एसे एनै सहाय होबोबाय। दिनैसिम दङ जों खस्थ' मावनानै, नाथाय जोंनि गोसोआ नोंसिनि बायदि नङा, एसेग्राब गाज्रि। नोंनि कमेन्ट बुंनानै, नोंनि बाथ्राखौ बुंनानै नोङो गोजौआव दोनदों गावखौ, नाथाय जोङो गाहायाव दोनदों। नाथाय बेयो माब्लाबाबो नोङो जोंखौ गाहायाव दोनदों होननानै जोङो गनायनो हाया। नाथाय जोङो नोंनिसाय बेसेबांबा गोजौआवसो दङ। दिनै नोंनो साननानै नाय, जोंनि गोबां बर' आइजोफोरा गोजान जायगायाव मानि थाखाय फैनांगौ? गावनि थांखिखौ सुफुंनो थाखाय फैयो। नाथाय गासैबो समान बे नङा। जाय हिन्जाव माहारिया गावनि न'खरखौ गारनानै न'खर दाफुंनो फैदों, गोबां खस्थ'यै खालामनानै न'खर सोलिदों, नों बेखौ नुवाखै? दङ, जोंनि बर' हारियावबो दङ गोबां खस्थ' खालामग्रा आरो गोबां फां फुं खालामग्रा फाल्थु हिन्जावफोर दं आरो फाल्थु हौवाफोर दं। जायनि जाहोनाव गावनि हिन्जावखौ खबर लानांगौ, गावनि हौवाखौ खबर लानांगौ, बेखौ बेनि बेसेबांबा गोजानाव दङ। जों नुदों मेगनजों, जों बुंनो होनबा हायो, नाथाय जोंहा एसेग्राब माने बुंनो जोंहा गोहो गैया। नोंथांमोननि सापर्ट नांगौ। जुदि बुंनांगौब्ला नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजोंसो जों बुङो। सोरनिबा थाखाय मोजां बाथ्रा बुङोब्ला सुथुरा बाङो, सुथुरा बारायो, बेनि थाखाय जोंहा गोहो गैया जायो। दङ नंगौ, जाय हिन्जावा, जाय हौवाया गावनि न'खरखौ, गावनि बिहिखौ, गावनि बिसायखौ गारनानै गोजान जायगायाव फैनानै फां फुं खालामदों, बैफोरबायदिखौ बुंनो थाखाय जोंहाबो हाग दङ, नाथाय गोहो गैया। गोहोआ ओरैबायदि जानांगोन, नोंथांमोननि सापर्ट नांगौ। गोबां फाल्थु आइजोफोर दङ, नाथाय नायनानै बुंनांगौ जाय बायदिखौ बुंनो गोनां। जोंफोरबायदि एसेग्राब उन्दैनिफ्रायनो खस्थ' मावनानै जाबोनाय आरो नोंथांमोना नुखादों, खायसे खायसेया नुदों आरोना। जों नुवालासिनो मालायखौ बुंनो नाङा। जुदि नुदोंबा बुं, मेगनजों रोखा रोखा बुं, आं एक्सेप्ट खालामो। आंनि गोरोन्थिखौ आं एक्सेप्ट खालामो आरो आं सुद्रायो। आंबो नंगौ गोदो गोबां फाल्थुमोन, सिख्ला समावहाय गोबां दुस्थ'मोन आंबो। जेखौ मावनो होनबा मावनो, जेराव थांनो होनबा थांनो, आं गोबां चेलेन्ज लाग्रा मानसिमोन। नाथाय आं दायो बेबायदि नंलिया। उन्दै समनिफ्रायनो खस्थ' मोनबोनाय हिसाबै आङो सिगां उन्दैयाव जेरैमोन आं दाबो बेबायदिनो। नाथाय सिख्ला समाव, देरफुनाय समावहाय माबोरै फाल्थुमोन आं बेखौ बुंनो थाङाखै। सिख्ला समाव बयबो फाल्थु जायो नंगौ, नाथाय सोलायनांगौ। गोबां सोलायनायनि राहा लामा दङ, जेरै मोजां बाथ्रा बुंग्रा, माने गेदेरफोरनि बोसोनखौ लानांगौ। सोरबाया मोजां बाथ्रा बुङो, बेखौ खोनासंनांगौ। बिमा बिफाया मोजां बाथ्रा थोनोब्ला बेखौ मानिनांगौ। स' बिदिनो गोबां नेगेटिभ माइन्ड लानानै बुंग्रा दं आरोना। स' बेफोरखौ जेबो साना, नाथाय आं मोनसेल' खोथा बुंनो सानो, नोंथांमोना नोंथांमोननि कमेन्टखौ एबा नोंथांमोननि बाथ्राखौ लानानै, बाथ्रा बुंनानै नोंथांमोना गोजौआव दोननानै आंखौ गाहायाव खालामनो मालाबाबो हाया। मानो होनबा सैथोआ जेब्लाबो देरहासारो, सैथोआ जेब्लाबो देरहाखायो। बेनिफ्राय आङो माने साबायखरसो हरो आरोना नोंथांमोनखौ। इसोरा बोर होथों,
बेनिफ्राय सानसे नोंथांमोनाबो गियाननि बोलोजों देरहानो हाथों गियाननि बोलोआ हाबथों आं बेखौनो इसोरनिसिम आरज गाबो आरोना So thank you so much आङो बेखिनियावनो भिडिअसखौ दोनथ'नाय जाबाय भिडिअसखौ नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय बावहरबाय आरोना गासैनिसिमबो थ' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बेनिफ्राय नोंथांमोना मोजां मोनबायब्ला सापर्ट खालामनानै गालांदो लोगोसे साबस्क्राइब खालामना गालां आरो मोजां मोनोब्ला गावनि गोसो गोरबोनिफ्राय लाइक होनानै गालांदो मोनसेब्लाबो आरोना थ' एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय